लोगोफोर फार्स्ट टाइम फ्लाइटआव गाखोहांनाय भिडिअ'मोन। गुवाहाटी टु बेंगालर थांनायमोन लोगोफोर आरो बेंगालरनिफ्राय हायद्राबादहालागै थांनायमोन बे भिडिअ'आ लोगोफोर। फार्स्ट टाइम गाखोजेनबाय। लोगोफोर भिडिअ'खौ नायलांदो। जोंना फ्लाइटआ मोनायावसोमोन लोगोफोर। भिडिअ'आबो गोबाव जाबाय इयो। मानसिया खमथारमोन लोगोफोर। नै साननि भिउ जोमैफोरखौ माबायदि नुयो लोगोफोर। जोमैनि सायाव बिरो। मोजां मोनो लोगोफोर गाखोना मोजां मोनबाय लोगोफोर। बेखिनियावनो भिडिअ'खौ फोजोबबाय।